दिनै 19 मे मंगलबार साननि मोननैसो गोनां रादाबफोरखौ नोंथांमोननो दिनै होनो नागिरदों। दा रादाबखौ फरायदों आं सुरज सरगारि आरो दिनैनि बे गोनां रादाबफोरा जाबाय गिबियावनो आसामनि कर'ना केसेसआ गोबां बांबोगासिनो दङ। मैया आसामाव 11 कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन आरो दिनैनि बे भिडिअखौ बानायनायसिम गासै 20 कर'ना पजिटिभ मोनफिननाय जादों। स' दा बे हिसाबै आसामाव दासान्दि गासै 135 टटेल केस मोनहैबाय। बेनिफ्राय दा एक्टिभ केसाव दङ बे 88 आरो बेनिफ्राय जा बारग'नाय बे जाबाय 41 आरो जा थैनाय बे जाबाय 4 आरो माइग्रेटेड थामहिनबा गुबुन रायजोआव लांनाय बे जाबाय 2। स' बेखायनो नोंथांमोना साबधानै था आरो जायखिजाया बायजोआव ओंखारबा नोंथांमोना ससियेल डिस्टेन्सिं आरो मास्कफोरखौ फालिनो बावनो नाङा। बेनिफ्राय मैया आसामनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णाया आसामनि लकडाउन 4नि गोदान नेम खान्थिफोर फोसावदों आरो बेफोर नेमफोरखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। दा नोंथांमोना नेमफोरखौ बेवहाय नुनो मोनदों। नाम्बार 1आव 7 PM टु 7 AM सिम नाइट कार्फ्यु सोलिगोन। थामहिनबा बेलासिनि मोनाबिलिनि 7 बाजिनिफ्राय फुंनि 7 बाजिसिमहालागै कार्फ्यु थागोन। बेवहाय रावबो ओंखारनो मोननाय नङा। बेनिफ्राय आरो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों कन्टेनमेन्ट आरो बाफार जननि अनगायै गुबुन जायगाफोराव गाहायनि नेमखान्थिफोरा सोलिगोन। बे गाहायाव नोंथांमोना नाम्बार 2 नाम्बार 3 बेफोरबायदि मोननैसो नेमखान्थिफोर नुनो मोनदों आरो बेफोर नेमफोरा बे कन्टेनमेन्ट आरो बाफार जनफोराव सोलिनाय नङा। जायफोर कन्टेनमेन्ट आरो बाफार जनाव गोग्लैया बेफोरसो बे नेमफोरखौ मानिना सोलिनो हागोन। आरो बेवहाय नाम्बार 2 मा दङ गासैबो इन्डास्ट्रिज आरो बेफोराव साप्लाइ खालामनानै होग्राफोरा सोलिगोन। थामहिनबा इन्डास्ट्रिफोराव जा साप्लाइ खालामनाय मुवा बेसादफोर साप्लाइ खालामनाय बेफोर सोलिगोन। बेनिफ्राय नाम्बार 3आव दङ टि इन्डास्ट्रिज आरो बेफोराव खामानि मावग्राफोरा गावसोरनि खामानिफोरखौ आबुङै मावनो हागोन। नाम्बार 4आव दङ मुवा बेसाद दोनग्रा लाखिग्राफोर गिदिर न'फोरा खुलिनो हागोन। थामहिनबा मुवा बेसाद जा स्टर रुम बा बिल्डिं गिदिर न'फोराव मुवा बेसादफोर लाखिनाय जायो बेफोर न'फोरा खुलिनो हागोन। बेनिफ्राय 5 नाम्बाराव दङ PDC अपारेशन FCI वारहाउस रेलवेज LPG आरो पेट्रलियाम रोगानाय गासैबो खामानिफोरा सोलिगोन। बेनिफ्राय नाम्बार 6आव दङ इ-कमार्सफोरा सोलिगोन आरो बिसोर 7 PM सिम मुवा बेसादफोरखौ दैथायनो हागोन। इ-कमार्स माने जों बयबो मिथिगौ जायफोर फालांगिरि थामहिनबा फ्लिपकार्ट आमाजन बा जायखिजाया स्नेपडिल बेफोरनि जा फालांगि खालामनाय अनलाइन शपिं खालामनाय बेफोर 7 PM सिम सोलिनो हागोन आरो बिसोर मुवा बेसादखौ 7 PM सिम दैथायनो हागोन थामहिनबा गथायनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों 7 मटर गारिनि दखानफोरा 7 AM टु 7 PM सिम खुलिनो हागोन। मटर गारि माने बेखौ फोरमायनाय जादों जेराव मटर गारि फाननाय जायो बा अट'मबाइल्स बेफोरबायदि गलाफोरा बा दखानफोरा फुंनि 7 बाजिनिफ्राय बेलासिनि बा मोनाबिलिनि 7 बाजिसिमहालागै खुलिनो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 9आव नोंथांमोना नुनो मोनदों गाइखेर ना बेदर आरो गुबुन जाग्रा आदार जगायग्राफोरा गावसोरनि खामानिफोरखौ मावनो हागोन। जायफोर बेफोरखौ गाइखेर ना रोगानाय बा गुबुन जायगाफोराव हैनाय बेफोर माने गावसोरनि खामानिफोरखौ सोलिनो हागोन होनना बुंदों। बेनिफ्राय प्राइभेट गभर्नमेन्ट अफिस प्राइभेट मेडिकेल क्लिनिक्स जुनार फाहामसालिफोरा खुलिनो हागोन। नाम्बार 10आव दं अट' रिक्सा साइकेल रिक्सा टेक्सि प्राइभेट 4 हुइलार्स। बेवहाय प्राइभेट 4 हुइलार्स माने जाय गावारि साखा थोंब्रै गारि बेफोरखौ बुंनाय जादों आरो बेफोर माने ड्राइभारजों लोगोसे उननि सिटआव 2 मानसिफोर गाखोनो हागोन आरो बे 2फोरा गावसोरनि गेजेराव ससियेल डिस्टेन्सिंखौ फालिनांगोन। बेनिफ्राय नाम्बार 11आव नोंथांमोना नुनो मोनदों गासैबो कनस्ट्राक्सन खामानिफ्रा 7 AM टु 7 PM सिम सोलिगोन आरो बेवहाय कनस्ट्राक्सन माने जा लुफुबाय थानाय खामानि जेरैबायदि बिल्डिं बा दालां जायखिजाया कनस्ट्राक्सन गिदिर न' बां लुनाय बेफोर खामानिफोरा 7 AM निफ्राय 7 PM सिम सोलिगोन आरो जायफोर हाइवे थामहिनबा राजा लामाफोरनि खामानि मावबाय थानाय बा दैबानानि थाखाय बान्दो थेनाय बा दैबानानि सायाव माबाफोर खामानि मावनाय बेफोर गासैबो समावनो सोलिनो हागोन होनना बुंदों। बे 7 PM सिमहालागै गैया बे हरनि समावबो मावनो हागोन। बेनिफ्राय 12 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों रादाब बुथुमगिरि रिपर्टार निउस पेपार प्रिन्टिं खालामनाय निउस पेपार रोगानाय खामानिफोरा गासैबो समावनो गावसोरनि खामानिखौ मावनो हागोन। बिसोर गासैबो जिखुनु टाइमाव
खामानिखौ मावनो हागोन हरनि टाइमावबो आरो सानावबो हाखागोन बिसोरो बेनिफ्राय नाम्बार 13आव नुनो मोनदों सिटि बास इन्ट्रा डिस्ट्रिक्ट आरो इन्टार डिस्ट्रिक्ट AST बासफोरा 50% पेसेन्जारजों खारनो हागोन कन्टेनमेन्ट आरो बाफार जनफोराव लाखिनो मोननाय नङा आरो बेखौ जों मिथिखागौ जे 50%नि ओंथिया जाबाय हमना ला गंसे बासाव जुदि 50 जन सा जुदि 50 पेसेन्जार जुदि दिखांनो हायोब्ला बेवहाय 50नि आन्थाइ बेसेबां जागोन 25 दा बे 25खौ बिसोर रोगाना लांनो नांगोन माने आधाखौ रोगाना लांनो हागोन होनना बुंदों आरो बेफोर कन्टेनमेन्ट आरो बाफार जन जायफोर कन्टेनमेन्ट आरो बाफार जन बेफोराव लाखिनो हानाय नङा बिसोर डाइरेक्टलि लाखियालाबानो गुबुन माने कन्टेनमेन्ट आरो बाफार जन नङिफोराव लाखिनांगोन बेनिफ्राय सेलुन बा पार्लार हाबथायारि बाजारफोरा बन्द थागोन 14 नाम्बाराव सेलुन माने बे जाबाय सेलुना जाबाय खानाय सिनग्राखौ बुंनाय जादों आरो पार्लारा जाबाय बा बिउटि पार्लार बेखौ बुंनाय जादों आरो हाबथायारि बाजार माने जायफोर बाजारफोरा 6 सप्ता गोग्लैयो बेफोर जागोन बेनिफ्राय स' बेफोर गासैबो बन्द थागोन बेनिफ्राय 15 नाम्बाराव दं अमा रोगाग्रा गारिनि अनगायै गुबुन जिब जुनार रोगाग्रा गारिफोरा खारनो हागोन स' बेवहाय दासान्दि आसामाव अमानि जा थैनाय हार गोबां बांबोनो हमदों फ्राय 15,000नि सायाव बांबोनो हमबाय बेनिखायनो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ डिसाइड खालामदों अमा रोगाग्राखौ हाब होनाय जानाय नङा रायजोआव आरो गुबुन जायखिजाया जिब जुनार रोगाग्रा गारिफोरा हाबनो हागोन होननानै फोरमायदों बेनिफ्राय नाम्बार 16 जाबाय पाब्लिक आरो खामानि मावग्रा जायगाफोराव गासैबो मास्क गानथारनांगोन आरो ससियेल डिस्टेन्सिं फालिथारनांगोन स' हमना ला नोंथांमोना जुदि बाहेरायाव ओंखारनाय समाव बा ज' थानाय बबेबा मोनसे जायगाफोराव थांनाय समाव नोंथांमोना बेयाव मास्क गानथारनांगोन आरो गावसोरनि गेजेराव ससियेल डिस्टेन्सिंखौ फालिथारनांगोन होनना बुंदों बेनिफ्राय 19 नाम्बाराव दङ 5 बोसोरनि उन्दै गथ'फोर गोनां आइजो खामानि मावग्रा साख्रि मावग्राफोरा प्राइभेट गभर्नमेन्ट अफिसफोराव खामानियाव फैनो नाङा बेनिफ्राय 18 नाम्बाराव दङ 5 बोसोरनि उन्दै गथ'फोर 65 बोसोरनि सुबुंफोर आरो प्रेगनेन्ट आइजोफोरा न'निफ्राय बायजोआव ओंखारनो नाङा बिसोर न' सिङावनो मोजाङै थानो हागोन आरो बेनिफ्राय 19 नाम्बाराव दङ गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन बिसोर अनलाइन सोलोंनो हागोन बेनिफ्राय 20 नाम्बाराव दङ हटेल्स रेस्टुरेन्ट टुरिस्ट प्लेस सिनेमा हल शपिं मल जिम सुइमिं पुल एन्टारटेनमेन्ट पार्कस थिएटार अडिट'रियाम बायदिफोरा बन्द थागोन गासिबो धोरोम सिबिसालि न'फोरा धोरोमारि सिबिग्रा जायगाफोरा बन्द थागोन गासिबो धोरोम सिबिसालि न'फोर बेयाव सिबिसालि न'फोर माने जायाव मानसिफोरा धोरोम सिबिनो थाङो बेफोरखौ बुंनाय जादों आरो सिबिग्रा जायगा हमना ला बा कामाख्या बायदि गिदिर गिदिर जायगाफोरा गासिबो बन्द थागोन होनना बुंदों बेनिफ्राय नाम्बार 22 दङ पान गुटखा टबेक' बायदि माने निसा जातीय मोननाय दखानफोरा माने बेफोरखौ बन्द थागोन होनना बुंदों 23 दङ सा 5नि बांद्राय मानसिफोरा खनसेयावनो दखानाव गसंनो हानाय नङा हमना ला जों बबेबा मोनसे गलाफोराव बा जायखिजाया जाग्रा लोंग्रा बा बायनो थाङोब्ला जोङो 5नि बांसिन माने खनसेयावनो 5नि बांसिन गसंना थानो हानाय नङा जोङो 5नि माने 7 बिदि गसंना थानो हानाय नङा बेखौ गासैबो माने मेनटेन खालामनो नांगोन गासैबो बेनिफ्राय 24 नाम्बाराव दङ गासिबो समावनो ससियेल डिस्टेन्सिं मास्क गाननाय आरो होनाय नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनांगोन सोरबाफोर बेनि बादगा खामानि मावोब्ला साजा होनाय जागोन एबा फाइन लानाय जागोन स' नोंथांमोना जुदि बे जा गभर्नमेन्टआ होनाय रुल्सफोरखौ जुदि मानियाब्ला बेनि सायाव गभर्नमेन्टआ माबा मोनसे राहा लानाय जागोन आरो नोंथांमोना फाइन होनांनायबो जानो हागौ स' बेनि थाखाय नोंथांमोना सिनसियार खामानिफोरखौ मावलांबानो जाबाय आरो गभर्नमेन्टआ होनाय नेमखान्थिफोरखौ फालिनो नाजाबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बे जाबाय गोजौनि जा सावरायबाय बेफोर गासैबो गाइडलाइन होनाय आसाम गभर्नमेन्टआ स' बेखौ नोंथांमोना मोजाङै फालिनो नाजा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ CBSE बर्डआ क्लास 10 12 आनजादनि डाटा सिटखौ फोजौबाय होनना बुंदों बावैसो माने CBSEनि जा आनजाद जागोन थांनाय जा मार्च दानाव जाजोबनो हायाखैमोन गासैबो आनजादा कर'ना भाइरासनि थाखाय आनजादखौ फासयदोंमोन दा बे हिसाबै बिसोरनि एग्जामा जासिगोन जुलाइ मान्थआव स' नोंथांमोना बेनि जा एग्जामनि रुटिनफोरखौ मोननो हासिगोन आरो बेनि जा रुटिननि एग्जाम रुटिन बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव क्लिक खालामना बे प्रग्रामखौ थामहिनबा डाटा सिटखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन बेवहाय क्लास 10 आरो 12निबो होखानाय जादों डिसक्रिपसनाव
आरो क्लास 10 आरो 12 मोननैनिबो आनजादा जुलाइ दाननि 1निफ्राय जागायनानै 15 जुलाइसिम जोबगोन आरो बेयो फुंनि 10:30 रिंगानिफ्राय जागायनानै बेलासिनि 1:30 रिंगायाव जोबगोन। स' जायफोर बेनि थाखाय प्रिपेयार खालामदों स' नोंथांमोना मोजाङै गावनि स्टाडिखौ लांफाबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ क'क्राझाराव थानाय CIT डिप्ल'मा बिटेक आरो बि डिजाइननि एन्ट्रेन्स एग्जामा 19 जुलाइआव जागोन। जायफोर फरायसा बिथांमोना CIT आव फरायनो गोसो आरो बिथांमोना एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय डिप्ल'मा बा बिटेक एबा बि डिजाइननि थाखाय एप्लाइ खालामनो बिथांमोननि एग्जामा जुलाइ दाननि 19आव जागोन। स' बिथांमोना मोजाङै स्टाडि खालामबानो जाबाय। आरो जायफोर फरायसा बिथांमोना एमटेक खालामनो गोसो बा एम डिजाइन खालामनो गोसो PhD खालामनो गोसो CIT आव बिथांमोननि अनलाइन एप्लिकेसनाबो सोलिबाय। बिथांमोना CIT नि वेबसाइटआव थांनानै खालामनो हागोन। बेनिफ्राय भारतनि COVID-19नि स्टेटासा दासिम भारतआव बे भिडिअखौ बानायनायसिम गासै 1,02,236 जाहैबाय आरो अनजिमाया जाहैबाय 3,169। बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया जाबाय 39,658 आरो जों बुहुमनिखौ नायोब्ला दासिम टटेल केसा जाबाय 49,11,720। बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया जाहैबाय 3,20,453 आरो बेनि बारग'नायनि अनजिमाया जाबाय 19,19,642। दिनै नोंथांमोननो जायफोर खौरांफोर फोसावबाय थादों नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलाव फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। उननि भिडिअ थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। गोजोन्थों।